हायनि बांगै ताबुक ते प्रामो थासा होनै बुबाग्रा होनै नाहै तंनाय रना आं कबगनि मुसु नराव खासिदि बुसिमा नायसिदि बरक गबै गरैखा गबैनि बांगै खाप्लाय गरैखा फाइसदि भारतीय जनता पार्टी जतनो लामसावो जेनेबा स्माइट टीवी चैनल गुबै ग्रैखा गुबैनि आचक खामफ्लाय ग्रैखा तिप्रा मथावो आरो हिये तिप्रा मथानि यां एक्टिव लिडार ब्रह्मनां सन्जय जमातिया तिप्रा मथानो याव कारिये आके तिप्रा मथानि इंखौबाय थानसा ग्रैखा साकावो सावो थानसानि काव हिमबाम सिंयोके सावबाय सनिम सिंयोसे वांमा फेलाइमो आके साफिलाइमो सावबाय सावोसे गासेलाइमो ओंगे दङो तिप्रा मथा आरो हिये उनको खिंये तिनियो भारतीय जनता पार्टीयो याफे सेहा गामाको पारानि लुगराव ब्रह्मनां सन्जय जमातियानि दुइदल मबाय फायदि जं खनायने लेना स्राय स्राय काउटमा मा काउ बाइखौ एफायहा सिंनि होये थियमो काउटमानो नो कारि दंसु आसुक सिमे इभेन्ट सय सय तिप्रा मथानि कर्मी रगनि नाउ लिस्ट नो सानो नरै बनमाया खायबानि एबा रिजेक्ट खायबानि साक्थार जागै दंसु आमा हायवो थांसानि पावब्यां थांखा बियाबा आमायनो टीवी आं बार सुइजाक सुप्रीमो न सुइजाक अरनि एमएलए न सुइजाक गोबां मा गुसु बेरेमनि न सुइजाक तिप्रा मथानि नाहार मोननो सय सय खायबि दैलांथों दला बेरेमनि सिमे होने बियाबा आमो किच्छाफानो ओंलिया आफ्रानि सिमिनो आनि बखा बेलाय बायबि थांखा तमानि होनबा थासा हमनि कक थाइसाफानो नुजालिया ग्रेटा तिप्रानि नाहार मोन किच्छाफानो गरैखा साग बाय साग बहगलेन सिनि सिलायबि दंसु नांखांखे आं ताइबो सावि खनारवानो बियाबा आं ताबो आनि लगेव जे फाइनाय दं फाइखा बरनो बेलायखे खाकाहाम आं गोबां मानो आनिबो कन्टेक्ट दङ फियाबा जरा किसि सानि बागै बरक तिनि मानजा दै मालिया ब्लक लेभेलाव प्राय आंहाय सिनियर दासनाय सक्रिय लिडार दं खथाम खरगब्रि बरक ताबक रेडी फियाबा आं बरक पाव सालायबि दङ दै प्राइमारि हुनि गामि आमचाय रिजनल लेभेल हरि जतबायना आं सालायबि दङ काइसानो सिख्लक लायबि दंखा कारलायबि दंखा हायनि बागै ताबक ते प्रामो थासा होनै बुबाग्रा होनै नाहै तंनाय रना आं कबगनि मुसु नराव खासिदि बुसिमा नायसिदि बरक गबै गरैखा गबैनि बांगै खाप्लाय गरैखा फाइसदि भारतीय जनता पार्टी